नों आइ आफायानो नायफिनहरबाय थानांगोन। गाज्रि बारहावा गाज्रि मैलाया जोंनि न'खराव दा हाबफैथों। गाज्रि मानसिनि मेगननि खुगानि साफोना दा नांफैथों। जोंनि न'खरा अराय सम गोजों आलारि बाथिया जेरै जोंदों बेबायदिनो जोंनानै थाबाय थानांगोन। बिसि फिसा बिहाव बिखुनजो बयजोंबो अनलायनानै सुख सान्ति संसार जालांनो हानाय नों आफायानो बोर सास्रि हरनांगोन दै गांगाथफाखो। जाहाथे गांगाथफायानो मिस्ट्रि जानानै गांगाथफायानो खानांसिगोन आरो दायो। गाबख'नाला ओइ हादो बानायनाय बुस्थुआनो इमान दाम। जुगाव मा जाबावगोन फैसा गैयाबानि एख' गैयालै फैसायानो। बेथो गांगाथफाखौ फाननानै 2 लाखसो हा 2 लाखल' नोंखौ फाननानै आंखौ फानबासो बांसिन मोनगोन। एकदमबारे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, जोंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय जोंहानि न'खराव आरो माना लोगोफोर नायदो बेफोरबादिनो अबस्था, बेफोरबादिनो माने जाबानो लोंबानो उन्दुनाय बेफोर बुस्थुखौसो लाबोना दोनफैयो। मालायनि सैमाया ओरैबादि सिखाव नेयो आरो जानाबो नेनाया, खिन्थु जाखांबानो उन्दुनाय मा हाबा जाखो बे? जेरै गांगाथफा इफोरबायदिनो मालिका जेरै इफोरबायदिनो गावबो जाबायब्रा। बिराद सिन्था गैया भाबना गैया ओरैबादि उन्दुदो आयै मेक्स नोंहा खामानियानो गैयाना दामानि गैया इफोरबायदि उन्दुना थाबाय थानो हो? साने लायदो इसर जानायावबा नायै बेदरै जेखौबो नांगौयैनो बेफोरबायदि उन्दुनायदोल' संसार जाया। ओंखायनो दिनै फुङावनो होखांनानै मानसिखौ मावनो होथारबाय। खारन इफोरबायदि उन्दुना थानायजों जायाना संसारा। नोङो गाबोन मावगोन सबनैया मावगोन खामानिया थालांनायनिफ्राय थालांबायानो थायो आरो। माने आंनि भिडिअआव गोबां भिउवार्सफोरा गोबाङानो बुंहरबाय थायो आरो नोंसा बाथौखौ मानो इमान गाज्रि दोनो आलाय सिलाय दोनो होननानै गोबाङानो बुंहरो आरो। ओमफ्राय आलाय सिलायनि कारनानो जाबाय जोंहा न'आ एकदमबारे सिडिल जाथाराखै आरो। ओरैहाय फारसेथिं जोंहा न'खौ बेयो गोदानसो दासिमहालागै बियो 5 बोसोरल' जाबाय बेयाव थानो मोननाया। बिसोरो 2 बोसोरसो थाग्रोदों, बिनि उनावनो आंहा हाबा जाफैनो मोनबाय। ओमफ्राय आं थानो मोनबाय। ओमफ्राय 5 बोसोरल' जाबाय आरो बे न'आव थानाया। ओमफ्राय आवगायनि गांगाथफानि न'आ इखिजासोमोन आरो नै बे खोला गाल जायो दै लोगोफोर। ओमफ्राय बेखैजासोमोन न'आ। ओमफ्राय बिनिफ्राय बेयाव लाबनाय लोगो लोगोनो बाथौआ खना मटकाखा जाना थादों। ओमफ्राय गोबाङानो बुंबाय थायो पाक्कानि बानायदो न'दो साजिसिगोन आब' होननानै गोबाङानो बुंहरो आरो। ओमफ्राय आंबो गोसो जायो। ओमफ्राय थाखा फैसानि एसे प्रब्लेमाथ' प्रब्लेम। सोरनि न'आव मा प्रब्लेम दं बेखौथ' जों रावबो बुंनो थाङा, जेनेबा मिथिनो थाङा आरो सोरनि न'खराव मा जानाय दं, सोरहा मा जादो, सोरहा मानि थाखाय प्रब्लेम। फैसा थाखायानो मेन। मिसाखौ मा बुंनो, संसार जानाय लोगो लोगोनो फैसा थाखाया बिराद कम्पालसरि नांथारगौ आरो अनलायनायजों लोगोसे। बिनि थाखायनो माने बेखौबो बानायनो हायाखैमोन आरो। ओमफ्राय बियो मावनो रोंगो मिथिगोना, सब खामानिखौनो मावनो रोंगो। आंनि हौवाखौ आं बासिनानै लाया, मिसाखौ मा बुंनो सब खामानिखौनो रोंगो। फारसेनिफ्राय रोंगो आं जि हाबा जाफैनायनिफ्राय नुबाय आरो। ओमफ्राय मानसिया ओरैबादि अलसिया लोगोफोर, ओरैबादि अलसिया नायो मावनो बासोगारो। ओमफ्राय जै मावबाय बियो मावबाय थासिगोन, ओंखामबो जाला साहाबो लोंला। दाबो ओंखामबो जायाखै साहाबो लोङाखै। फुङावनो आङो बुंदों आरो नोङो इथा खिनिखौ लाबबाय, इथायाबो गाज्रि जालांगोन। बेयो दोनबाय थानाय लोगो लोगोनो बादामल खानानै लेथ्रा जागोन ना जाया लोगोफोरखौ बुंहरलाय। लेथ्रा जागोन ना जाया इयो? बादामल खाफबनानै लेथ्रा जाना थागोन इयो दोनबाय थाबा। नों मावनो गोसो नों माव, खामानिखौ दोनजाबाय थाया। आरो खामानिखौ जै सानबाय मावखानांगो। जुदि नोङो इखौ गाबोन मावगोन सबनिया मावगोन होनना दोनबाय खामानिया साक्सेस जाला आरो ओरैबायदि आरो। ओमफ्राय दायो थिनसे थिननानै इखिनिखौ पुरा मावबाय। दा मानो फैसा नांलायगोन जेनेबा हाजिरा खासे लानाय लोगो लोगोनो ओंखामबो संना होनांगौमोन। जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय साहानिफ्राय सेरेबनिफ्राय जुमाइनिफ्राय लाबोना होफैनांगौमोन। दा गावनो मावदो, देहायाबो मोजां जागोन। उदैया पेलौलौ ओंखारबोदो सानदो नायो, उदैया थोनो ओंखारबोदो। दा बेसे एक्सारसाइस जाबाय दं।
मोदोमा लोरसोर जानानै एक्सारसाइज गावनि मोदोमाबो फिट जागोन मिथिगोना इखो मिथिनानैबो बिराद बायो ओमफ्राय हिनजावफोरा पे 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 बखिबाय थाबा खर' मेलेमा इसोरना मोजां जाया बारा बुंबाथाय बारे बेलेग जालाङो हे बेलेग जालाङो दाबो खामानि मावनायाव सोरबा जुदि ओरै माव होनना बुङो खारसिगोनसो आं खारगोन रावबो गैला माने जोंहाना मा होनो रिपर्टारा खारबाय रिपर्टार ना मा होनगोन इयो जोंहा आइयाबो बाराद्रायथारहाय बिखुनजोआ जाना मिसाखौ मा बुंनो सिखायसो गारो सिखायनांगौ देसुं ओमफ्राय सिखायनानैनो माने मास्टर नालाय इदि माव इदि खालाम होननानै इखौ थिनबाय थागोन इयो होमबा ओइ बाददोन मावला होननानै जगार गारना थायो गांगाथोबबाय इदि जायो आरो ओमफ्राय दा मानसिया माबायाव थांबाय खामानियाव स्कुलाव थांबाय गावानि ओमफ्राय दा रावबो गैला बखिला ओमफ्राय बखिग्राया गैथ'ला नालाय दा मावसिगोन आरो जाथ'बाय जावनाया जाथ'बाय आं दा बाला नागिरनो थांनि दिनै माने बाला लायनो थांगोन ओमफ्राय बालाजों सिमेन्टखौ जि खालि मावगोन इ खालि लायगोन दा बाबायाबो मिस्ट्रियाव थांबाय दं नालाय बियो साननै खोथि खालामनानैसो मावनांगोन ना ओमफ्राय गोबाङानो आजिखालि माबा लुनाय जाबाय दै ओइ बे आं होननो सानदो नैबे बाथौखौ औवाजों जे हेबो जोङो बे औवाजों हेबनायखौ लोगोफोर मानसिफोरा मा लुहानि हेबनाय जादो आं माने मोजां मोनाखै आरो गोबाङानो बेफोरबादि लुहाजों हेबनाय होनाय जाबाय माने जोंनि बर' हारिनि जिहेतु कालसार गोदोनिफ्रायनो खुलुमबोनाय सिबिबोनाय बेखौ औवाजों हेबनायखौ मानो सोर दिहुनदोयो आङो बुंगोनसै इखो दाबायदियाव नुयोबा मबाइलावसो नुदोंमोन आङो इखो लुहाजों हेबनाय बे दाउथु बिखा माबा बिखा हेबथारदो आरो पुरा बाथौ बायदिनो सोरबा होदो इखो हेबनो बानानै बोसोरे बाथौ बुस्थुआनो जोंना मागोआवसो बाथौ फोरबोआ जायो नालाय जोंनिया इ बुस्थुखौ माने बोसोरफ्रोमबो मागोनि माबायाव सोलायनांगौ 1 तारिखानो जा 2 तारिखानो जा नोंनि गोसो नों जे खुबिदा मागोनि दानाव सोलायथारनांगौ आरो इखो जोंना बोसोरैनोबो गोदान न' नांगोन ना बे नोंसोरनि गामिनिया बेफोरबायदि आरो ओमफ्राय जों गामिनाबो बेफोरबायदिनो सोरबा बैसागोआव सोलायो सोरबा मागोआव सोलायनायाथ' जाखायो ओमफ्राय बे गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय नियमखौबो जुदि माबानि आर्टिफिसियेल होनो इदिखो आर्टिफिसियेल इंलिस रोङा दै खिन्थु बर'निनो होनगोन माने इखो गोदान सोलायबाय थानांगौ गोदोनिफ्रायनो जेनेबा औवादो हेबनाय लोगो लोगो नेचारेल जाहैबाय लुहादो बानायनाय लोगो लोगो आर्टिफिसियेल जाहैबाय जाया इयो मोजां जाया आं आफा बोराइ बाथौखौनो फुजियै बायदि मोनगोन होमबा नैबे सिजौखौ गायनो गारै जुदि इखो टेम्परारि माबा प्लास्टिकनि होनानै गायोबा भगबाननि ओंथिया मा थाहैखो देसु भगबानखौ फुजिनायनि ओंथिया मा थाहैखो जोंनि बाथौ धोरोमनिया आसरितसो जाम्बा जाम्बियासो गायगोन इखो जाम्बा जाम्बियासो गायनाय जाहैगोन आंबा गायालै आरो होननाय बायदि जायो थिंथ' पुरा होनो मोनथारा इखो थिं होनो मोनखाथारा सोरबा होयोबा आं गांगिनिसो जाहैगोन इयो जोंहा इखो गाथिनिसै जिखि जाया ओमफ्राय गाथिनानै सायाव आं हायैनो दोनगोन जोंहानि आफा बोराइ बाथौआ प्लेन हायैनो दोनगोन प्लास्टारबो होनो मोना प्लास्टाराव थाया आफा बोराइ बाथौआ ओमफ्राय माबानानै साइडआव जुदि ग्रिल होनो हायोबाथाय होनोसै जुदि हास्लाबाबाथाय फारफाराव माने औवानि ओरै क्रसिं हेबनानै आरामनो नागोन जिखि जाया एसे मोजां नुनायनि सायाव उथिनानै दोननोसै आरो इन फिउचारनि खार'नै नैयाव खुन्थायाव ओरै लाइट लथब थागोन इन फिउचार होनलाय साननाया जाफुङोबा इखिनि एगजास्टखौ गालांगोन आरो आङो इखिनि माबाखिनिखौ হয় নাকি गाङा কাম করিলিয়ে হব ओमफ्राय इयाव ओरै स्टेप थासिगोन मोनसे ओमफ्राय दरजा थासिगोन दरजाया खिन्थु ग्रिलनि जाथारो ओमफ्राय नों जलायबाय माव मखा गैथ'बा इयाव खामानि गैथ'ला इयाव गैजोबजो गैला जाबाय आरो जावनाया आं दा बालाल' नागिरना नोंहा इयाव इथाखौ थरसेल' हरगोन आरो ओंखाय माथो थरनै नांगौ जागोन थरसेयानो जागोन जायखिजाया गोजौ गाथिनानै नै इखिनियावनो 2000 आसरितसो 2000 बिखिनियावनो बेयाव 200ता दं आरो बे थरसे इथानि दामानो 8 ताका 25 फैसा इमान दाम आसरितसो ओइ हादो बानायनाय बुस्थुआनो इमान दाम जुगाव मा जाबावगोन फैसा गैयाबानि एख' गैयालै फैसायानो
बेथो गांगा दफाखौ फाननानै 2 लाखसो 2 लाखल' नोंखौ फाननानै आंखौ फानबासो बांसिन मोनगोन मानसिखौ फाननानै न' खानांसिगोन उपाय गैया माने इफुंखौ खानो लुगैबाबो मोनला माला सरखारनि मोनगोन जाबाय दं आरो दा गांगा दफाया साख्रि गैया नालाय आङो मोनखानांगोनानो आङो ना गांगा दफाजों आंजों साख्रि गैया नालाय जों माने नेगासिनो आरो माब्ला न'आ हाबगोन होननानै माब्ला हाबो नेबाय थाथारनोसै आरो एकदमबारे सरखारा माला होयो न'खौ माने इसुंखिनिया जाबाथाय आंहा जाबाय आरो साननाया The next day. लोगोफोर दिनै सेकेन्ड दे आरोना बे सेकेन्ड देआव गांगा दफाया नै एकदमबारे जगार पाति लाबाय मानो होनोब्ला ओरैनो बिदि बुद मुग लाबलायासै मानो होनोब्ला जोङो बेखौ जेब्ला कमप्लिट जागोन अब्लाथाय जोङो बेखौ फुजा एसे थगि एसे होनानै एसे माने फुजा आरि होखागोन आरो ओमफ्राय दायो ओरैनो नियामनि थाखाय धुप धुना सावनानै गय जरा फाथै जरा होनानै एसे रायसंनानै लाथोसै गांगा दफाया जै आफा बोराइ बाथौनि जै नै दिनै गांगा दफाया खुलुमदों सिबिदों नों आइ आफायानो नायफिनहरबाय थानांगोन गाज्रि बारहावा गाज्रि मैलाया जोंनि न'खराव दा हाबफैथों गाज्रि मानसिनि मेगननि खुगानि साव साफोना दा नांफैथों जोंनि न'खरा अराय सम गोजों आलारि बाथिया जेरै जोंदों बेबायदिनो जोंनानै थाबाय थानांगोन बिसि फिसा बिहाव बिखुनजो बयजोंबो अनलायनानै सुख सान्ति संसार जालांनो हानाय नों आफायानो बोर सास्रि हरनांगोन दै गांगा दफाखौ जाहाथे गांगा दफायानो मिस्ट्रि जानानै गांगा दफायानो खानांसिगोन आरो दायो गाबख'ना ला गोसो सिग्रोनांगो जै जागायनाय दे सोदो इखौ सोदो गायहरदो दे जुग जुग थाबाय थानांगोन बायलाबायसिगोन मोननाय नोंहा दे होदो दे सोदो दे मिस्ट्रि जानो हासिगोन माथोलै गांगा दफा बिफायानो मिस्ट्रि नालाय फिसायाबो मिस्ट्रि जाखागोनखा गोदो न'खानो एक्सपिरियेन्स मोननाय माने इयो खिथु खिथु थांफाना बाल्थिङाव माबा रोगाग्रा जगालिसखामोन नालाय गांगा दफाया न'खानो टाइमाव जै आफा बोराइ बाथौनि मा जैबो ना जै आफा बोराइ बाथौनि मा होना नोंलाय होना मानो जै आफा बोराइ बाथौनि जै खानै दोनलाय जै जुगे जुगे थाबाय थानांगोन दै गांगा दफा मिस्ट्रि मोजाङै माव मा थाबायानो आरो दे थाबायानो होख्लाय सोदो होजोबदोसो एकदमबारे मिस्ट्रि गोदाना हारसिं मावनायनि खोथा दे खजाला दे हमदो दे हमथादो मिस्ट्रियाबो डेन्जारसो टेम्परारि मिस्ट्रि जानो हाबा गैलालै एक्सेल मान बुदो एक्सेल हेल्पाराबो रोंफानांगौब्रा खाजोनासो दोनो ना मिथिलाय लाङाहाय सोरनोबा नांगौबा गांगा दफाखौ अर्डार खालाम न' खानो जोंहायाव जागोन ना जाया आरो मोनथामल' खादो नै डेन्जारसो जोंहानिया मालाया मा होयो जोंनिया मा बुंथाम फिसल मा मोनथामानो जाहैथारो हास्लाबा नालाय उपाय गैया मोनथामल' दे मोनब्रैसो जायोमोन आरो गांगा दफाया दसे मावनायावनो गरम जाबायानो गुस्लायबायानो जलस्ति नुगाय मानसि गैयि थाबा नो मिस्ट्रि नै टेम्परारि मिस्ट्रि गोजा इसोरो रोंब्रबनाय सिगां नोंसोरलाय बा अमा गानाय सिन ओंखारलायदो दख' उनथिं सर नायजाला अबस्थाया सेस मा जाबावगोन दुनियायानो बेलथायसिगोन जलस्ति नायजालालै जुनाव मा हौवा खोज'नांगौ मा हौवा जोबलांगौ वा मिस्ट्रिया वा मिस्ट्रि नोंथां मिस्ट्रि दिनैनिफ्राय गांगा दफाखौ आङो मिस्ट्रिसो होनसिगोन गांगा दफा होनला मिस्ट्रि
mistri. Zuk थांना थागोन बियो Sabon nama lagu naik ya. Sabon nama lagu. उयाबो अरनानै अरख'नानै Oरैबायदि मिस्ट्रि नोङो. Atra. गाहामसोना गाज्रिसो मिस्ट्रियालाय माथो लुथुबि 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 मोजां मिनि